मेन्देला न'आव दंना गैयाब्रा ओइ सोर जाखो फिसाजो लोमजादोंनो माथो नोंस्रालाय मा फाग्ला फाग्ला अबाव फिसाजो लोमजानाय नुखो नोंहालाय फाग्ला हाल्ला माबा माबि बिनो लुबैनानैनो एखे जोंनि न'आव फैयो बियो आरो बिनालाय मा लुबैनाया बे जौ सिरापसो बियो जौ लोंसो खादों बियो बेखौनोखा बियो हिनजावा सोर सासेयाब्रा हिनजावा नोंना नों हा माथो हौवानिख्रुइ बांसिन हिनजावासो लेप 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 बखियोब्रा हाजायालाय बे न'खराव थैबा थै आसलते कुमारासो लाब जागोन एक्टिं खालामनायखौ बावमारदोंमोन आङो दा गोसोआव फैफिनबाय आंनिनो बिसि जादोंमोन आं फेन्सार स्कुलनि मास्टारमोन बै एक्टिंआव ओमफ्राय आंनि हिन्जाव ओरैबायदि दुखुथिया आंनि जिबना बै समाव दा गोसोआव फैबाय ओमफ्राय फिसाजो सासे दंमोन खोमा औ फिसाजो सासे दङ गोबाव जाबायमोन सावथुना गोबाव जाबाय दा बेनिखायनो मेन्देला बिथाङाव बावबाय जानो हागौ नाथाय आं सम सम गोसोखांफिनो सावगारिफोरखौ होफिनबाय थायो नालाय आंहा गोसोआव थायो नोंथांमोना गोसोआव दं खोमा आं बर'आवबो आङो मुलि जानानै थैनाय बिमा महर लादोंमोन माबानि थाख्लायनि हिन्जाव आं बर'आव दा बे महरा बेलेग बेलेग जायो आंनि मोगथांनि महराथ' नानिखा ब्रेव ब्रेव नाथाय जेब्ला सिनेमायाव ओंखारोब्ला मेकआपजोंनो आंखौ गुफुर खालामो नालाय बेखायनो खायफाफ्रा आंखौ सिनायनो हाया जियानो जा लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों दा गोथां गोब्राब मा एक्टिं फैनो जायखिजाया मानसिफ्रा नायग्राफ्रा फोथायो फावगिरिफोरा मोनसे जोनोमनिफ्राय फैफानाय मोनसे आखु थायो आरो बेखौ जेरावखि जि जाया बेखौ खिन्थिनो हायो ओइ मेन्देला न'आव दंना गैयाब्रा ओइ सोर जाखो फिसाजो लोमजादोंनो माथो नोंस्रालाय मा फाग्ला फाग्ला अबाव फिसाजो लोमजानाय नुखो नोंहालाय फाग्ला हाल्ला माबा माबि बिनो लुबैनानैनो एखे जोंनि न'आव फैयो बियो आरो बिनालाय मा लुबैनाया बे जौ सिरापसो बियो जौ लोंसो खादों बियो बेखौनोखा बियो हिनजावा सोर सासेयाब्रा हिनजावा नोंना नों हा माथो हौवानिख्रुइ बांसिन हिनजावासो लेप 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 बखियोब्रा हाजायालाय बे न'खराव थैबा थैगोन फिसाजा दंबो रायसिनना दोनबाय आङो थैगोनबो दा मोनायावनो बिराद सयतान गावनि खिनिया बारग'लाङो नै अनला फा बेफोरबायदि मानसिखौ लाय दाहोहा सयथिबो आं सिगाङावनो बुजिखादोंमोनलै मानसिया थिग नङा होननानै नोङो माथो अजा जानानैसो फैफ्लादो आंसो रायनो नोंबोसो एखेखा मालायनि न' थांनानै जौ बेदर नागिरग्राया नोंबो नङालै बिमा नै बे फैलाया आं बेखौ लाइखौनो होथारोमोन माबोरै फैखो दिनै मा फिसाजो लोमजादो होननानै नोङो माथो दरजाखौनो खेवनानै दोनखायो गावहा बारा मोजां नङा मानसिया गावहा खारग'गारनायसो गोजोन्थों खुलुमबाय